बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरग्रोबाय मिडियानि चेनेलफोरखौ आदा बिथांमोनखौबो बरायग्रोबाय दिनै 40टा समस्तिनि रायजो राजाफोरा बयबो लैहोर लैहोर फैनानै इउपिपिएल दोलोखौ हेफाजाब होफैदों आरो बिथांमोननि जे हेफाजाब होनायखौ नुयोब्ला थारैनो एबार 100% इउपिपिएल सरकार दागोना रोखा जानानै दङ दा रायजो राजाफोरनि जे हास्थायनाय लुबैनाय 17 बोसोर जायफोर दैदेनगिरि बिथांमोन दंमोन बिथांमोनखौ देरहाखांनायनि उनाव दिनै जाबायदि डेभेलपमेन्ट जानायखौ लुबैदोंमोन रायजो राजाफोरा बिथांमोना हयथ' मोननो हादियासै बेनिखायनो दिनै रायजो राजाफोरा बयबो सोलायनायखौ लुबैनानै दिनै लैहोर लैहोर फैनानै इउपिपिएल हानजाखौ सापर्ट खालामदों दिनै आइजोफोरा जों नुदों लोब लोब माने फैदों खिन्थु बेलाफारसे जों नुदों हाग्रामानि जि दैदेननाय पार्टी बिपिएल पार्टी बेयावसो बिराद लोब लोब थाङोमोन नाथाय बेयो मानि थाखाय सोलायनाय फैदों दिनै आइजो माहारियाबो सांग्रांथि जादों दिनै हौवाफोराबो सांग्रांथि जानायनि गेजेरजों आइजो माहारिया सांग्रांथि जादों जिहेतु सरकारखौ इउपिपिएल सरकारा दानो थांगासिनो दङ बेनिखायनो बिथांमोननि जे सेल्फ हेल्पनि गेजेरजों आरो बिथांमोननि जे हास्थायनाय आइजो माहारिनि जाबायदि डेभेलपमेन्ट एवारनेस प्रग्रामनि गेजेरजों बिथांमोननि जे डेभेलपमेन्ट जानायखौ जों आइजो माहारिनिफ्राय जे मोननो हादिया बेखौ मोननो हायैनि थाखाय दिनै आइजो माहारियाबो सांग्रांथि जानानै इउपिपिएलखौ सापर्ट खालामदों दा बेवहाय जुदि आइजो माहारिखौ जुदि जोङो गादबनानै जुदि दोनोब्ला अब्ला दिनै आइजो माहारिया जिहेतु MBBS पास खालामनायनि गेजेरजों सोरबा PhD लालायनायनि गेजेरजों आरो सोरबा फरायनायनि बेला फारसेथिं नायोब्ला फरायनायनि गेजेरजों सोरबा गेलेनायनि गेजेरजों बयबो दिनै बर' माहारिनि आइजो माहारियाबो नामखौ लाखिलांनो हादों बेनिखायनो दिनै डेभेलपमेन्ट सिस्टेमखौ जुदि मोजां खालामनो हाब्लासो आरो जौगागोन बेनिखायनो बयबो सोलायनायखौ लुबैनानै इउपिपिएल हानजायाव हाबफैदों बेराफारसे बुंदों दा बावैसो डक्टर अनजलि प्रभा बुंदों जे इउपिपिएलआ आइजोफोरखौ थगायदों माने थगायनानै माने नंखाय बाथ्रा बुंदों जायनि थाखाय 70 रोजा रां होगोन होननानै थगायदों होनना बुंदों बे बेलायाव बेवहाय नैबे इउपिपिएल हानजानि बुंनाय बादिब्ला जेनेबा सेल्फ हेल्प ग्रुपआथ' बेवहाय जोंनि इउपिपिएलआ दाना होनाय नङा मानोना बेवहाय गभर्नमेन्टनि स्किम बायदिसो आरो बेवहाय 75,000 होगोनखौ जोङो जोंनि इउपिपिएल हानजानिफ्राय होगोन होननानै बुंदों जोङो बेवहाय रावखौबो जोङो प्रलोभन होनाय बायदिबो जायाखै मानोना आइजो माहारियाबो सेल्फ हेल्पनि गेजेरजों सोरबा दाउ फिसिनायानो जा सोरबा अमा फिसिनायानो जा जाबायदि जोंनि आइजो माहारिया सेल्फ हेल्पनि गेजेरजों मोननांगौ बेखौ बिपिएफनि मानसिफ्राबो आगोलाव होनो हायोमोन नाथाय दिनै बिथांमोननिफ्राय मोनैखायसो दिनै जाहाथे इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगो होनो हायो बेनिखाय जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्राय हानजानिफ्राय 75,000 होनाय जागोन होननानै बुंदों आरो बेवहाय जों जुदि बुङोब्ला जोंनि इउपिपिएल हानजा जानानै जुदि बुङोब्ला आगोलाव बिपिएफनि मानसिफ्रा जाबायदि होबोबाय होयै बाथ्राफोरखौ जुदि बुङोब्ला जों बेफोरखौ जेबो माबा मोनसे खहा खालामनो हागोन होननानै साना डक्टर अनजलि दैमारि आब' बिथाङा जोंनि आइजो माहारिखौ लानानै माबा मोनसे खहा खालामगोन होननानै जों साना जिहेतु बिथाङा बोजोबाव थानानै आफादगिरि हिसाबै थानानै दिनै बिपिएफआव हाबबाय दा बिपिएफआव जइन जानायलाय दिनै बिथांखौ रावबो मानसिफोरा मोजां सानला मानोना बिथांनि जि सन्मान डक्टरेट डिग्री लालायनाय बिथांखौ जि सन्मान होयोमोन नैबे सन्मानखौ दा दिनै रायजो राजाफोरा मिन्थिबाय बिथाङा जुदि बोजोबाव थानानै जुदि मोजां खामानि मावलांमोनब्ला साबसिन सानगौमोन बेनिखायनो बयबो दिनै सांग्रांथि जानानै आइजो माहारिनि जे हास्थायनाय लुबैनाय बेफोरखौ लाखागोन होननानै दिनै आइजो माहारिखौ जोङो फर्सफुलि खालामाबाबो बिथांमोनानो इउपिपिएलखौ सापर्ट खालामदों दा हाग्रामा सारगासिनो मियाबावसो बिथाङा इलेक्सनखौ थाबैनो खालामनांगौ होननानै रेलि मोनसे ओंखारदों दा बेखौ जुदि नायोब्ला दिनै इउपिपिएल हानजानिफ्रायबो इलेक्सनखौ थाबैनो खालामनांगौ होननानै बुंदों दा दिनै बिपिएफ हानजायाव हाबैबाय नालाय डक्टर अनजलि दैमारि आब' बिथाङा दा बिथांखौबो जोङो पावार हांग्रिखौनो होननानै बुंनांसिगोन आरो